सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया 7 साननि गेजेराव जुदि फोरमान होनो हायाब्ला केस गेलेनो थाखाय साखाफारा जानो नांसिगौ। नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिल्लीनि जाथायखौ लानानै नंखायनो एबसुनि आखाइ दं बुंनायखौ लानानै बड'लेण्ड नाङैनो दुंहाव थासारि। नोंथांमोना मिन्थिगौदि बनसु आफादा 8 आगस्ट खालाराव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बड'लेण्ड सोमावसारनो थांदोंमोन आरो नाथाय बनसु आफादा सोमावसारनो लानाय थांखि बायदि जाफुंहोनो हाजोबासै। जाहोना जाबाय बनसुनि बेबायदि सोमावसारनायखौ दिल्ली पुलिस बिफाना गोख्रों बादा होदोंमोन आरो गासैखौबो हाउस एरेस्ट खालामजोबो। बेखौ लानानै बनसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बर'नि माहारियारि आफाद सोंखारिनाय नुनो मोन्दोंमोन आरो एबसु हाय हाय डिफेन्ड बर' हाय हाय होनना गाज्रि स्ल'गान होदोंमोन आरो बर'नि माहारियारि आफाद लाजि फोनाङो। लोगोसे बनसुआ बेबायदि बनसुनि सोमावसारनायखौ सोरनिबा षड़यन्त्र दं होननानै सोंखारिलायनायखौबो नुनो मोननाय जायो। बनसुनि बेबायदि स्ल'गान होनायखौ बर' माहारिनि गासैबो आफादफोरजों लोगोसे दुलाराय बर' माहारियानो दुखु मोननायखौबो मोनथिनो मोननाय जादों। लोगोसे हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनांगौनि सोमावसारनायाव बाहागो लाना दावराव देख्रेब नार्जारि आरो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया अजद लाबोनाय जन्तर मन्तरनि धर्ना होगिरिफोरनि सायाव दिल्ली पुलिसनि एरेस्ट खालामनायनि आन्दोआव एबसुनि आखाइ दं होनना बुंनाया नंखाय। बांसावनायनि सायाव नलबारि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा 7 साननि गेजेराव बिनि फोरमानखौ होनो दाबि दिखांदों। फोरमान होनो हायाब्ला डिफामेशन केसनि मोगा-मोगि जानो थाखाय थियारि जानो खावलायदों आरो बिथाङा बुंबावो जे धरनायाव एबसु हाय हाय डिफेन्ड बर' हाय हाय होननाया सोंखारि जाथाव आरो दुखुनांथाव होनना। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि निउस प्लास गासैनिसिमबो आंनि नलबारि जिल्ला एबसुनि जानानै बरायनाय थाबाय। दा गिबियावनो दिनैनि प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोनानो जाबाय मैया 8 खालार 2022 मायथाइयाव दिल्लीयाव जन्त्र मन्त्रआव बनसु आफादा मोनसे धरना हाबाफारि लादोंमोन। बे धरना हाबाफारियाव बिथांमोना दिल्ली पुलिसजों एरेस्ट जादों। बे एरेस्ट जाखांनायनि उनाव मन्जिल बिथां लोगोसे दावराव देख्रेब आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया एबसुखौ थोंजोङैनो दाय खालामदों। बे धरनायाव एबसुआ आखाइ दङ बा प्रमद बर' आखाइ दङ। दा बेबायदि बुंनायाव जों एबसुनिफ्राय बेखौनो डाइरेक्ट सोंथि सोंदों मन्जिल बिथाङा सोरमोन? बिथाङाथ' सासे बिएसयुनि गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा सासे बिपिएफजों दैदेनजानाय सासे नेहाथारि दैदेनगिरिमोन। दा बिथाङा डाइरेक्ट जाम्प खालामनानै मा खालामबाय बनसुनि आफादगिरि जाबाय। दा बनसुनि आफादगिरि जाखांनानै बिथाङा जिखिनि दायखौ जोंनि एबसुनि सायाव लाबोदों बियो गनायजाथाव नङा आरो जों माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। मानो होनोब्ला पारमिसन लादोंब्ला दिनैसिमबो बिथांमोना रोखा खालामनानै होनांगौमोन। बेसेबां घन्टानि पारमिसन बेसेबां मानसि थुबुर जानो हागोन बिथांमोना दिनैसिम जोंनो फोरमायनो हायाखै। आरो बिथांमोना बे धरनायाव फुल प्रिपेरेसन दंना गैमारामोन आरो माखौ लानानै धरना होदों ना पलिटिकेल इन्स्टिगेसन लानानै खालाममारदों ना बिथांमोना हसाके बड'लेण्ड आन्दलनखौ खालामनो थांमारदों। दा बेनि आन्दोआव माबाफोर ब्लुप्रिन्ट दंमारो नामा जों बेखौ दिनै मिथिनो लुबैदों। आरो नैथियाव बिथांमोनखौ जों सोंगोन दे दावराव देख्रेबा बिथाङा बुंदों दे एबसुनि बै आन्दलना लायनो प्रक्सि आन्दलनमोन। बे दावराव देख्रेबा बबेयाव दंमोन जे बड'लेण्ड आन्दलन जाबाय थाब्ला बिथाङा सासे बिपिएफनि ट्रेजारारमोन। दा बिथांमोना बै समाव जोंखौ मिनिदोंमोन दे बै समाव बिथांनि आफादगिरि दानि एक्स CM बिथां हाग्रामा महिलारिया 50 बोसोर बड'लेण्ड मोना दानो मोना आरो मोननायबो नङा होननानै बुंदों। दा दिल्लीयाव थाङोब्ला साहा लोंनानै फैनानै एबसुखौ गोबां इटिकिं खालामदोंमोन। दा बिथांमोना दिनै बड'लेण्ड बिनायनि आन्दोआव मा दंमारो ना बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनजों गावसोरनि लाभालाभखौ बिथांमोना दिन्थिनो नागिरदों। दा बेनि थाखाय जोंहा सोंथि आरो बिथांमोना बे एबसुआव जिखिनि आखाइ दं होनना बुंदों बेखौ जोंनो फोरमान नांगोन। आरो बिथांमोना जुदि प्रुभ होनो हामाराब्ला उइथिन 7 days 7 दिननि गेजेराव बिथांमोनखौ जोङो केस होनो थाखाय जों राजि जाबाय डिफामेशन केस होनो थाखाय। जों गोबां लाइमोनफोरा मोखां बिजाबनि गेजेरजों जि आनपार्लियामेन्टारि वार्ड बाहायदों सोरखौबा बुथारनाय बा एबसु अफिस खावनो ओंखारनाय बे जोबोद बर' जातिनि थाखाय लासिंसिं। आरो बेबायदि लाइमोनफोरा खालामबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि भारतनि संबिजिर होनाय आयेन बायदि बिथांमोनखौ जों राहा लानाय जागोन।
आरो बिथांमोनखौ जों हुसियार खालामनानै होदों जे लाइमोनफोरा मोजां लामाजों मोजां जिउ खुंनांगौ मोजां फरायनांगौ आरो मोजां बर' समाज दानांगौ आं बेखौनो खावलायगोन गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन